दिनैहाय ब्लगा गुसुं जानो हागौ किन्तु मस्ती जादों आरोखि नैबे अमा आथिं रुनाय अमा आथिंथ' नङा बे बर'दिननि अमा गोरानमोन आरोखि ना अमा गोरान ओमफ्राय दिनै होनोसै सिवदुबनो मोदोमनाय थारदों साला ओमफ्राय दा दंबावो दिनैहाय अमा आथिं रुनाया दमासियाव नै माबा मा होननानै बुङो फिसाजो फैगोन ना एबार अमा आथिं रुनायखौ मोजां जाहोगोन बेनो थांनाय बर'दिनाव जाहोनाय मोजां जायासै अमा आथिंसो रुनाय वाह गाबोनसो जा मस्ती मावजोब्बाय बाला बेगेंखौ हा बेगेंखौ मावजोब्बाय ना गुरै जादों दिनैहाय सामब्राम गैया हाइजें ओमफ्राय आखुनि होदों ओरैबायदि सुपार जादों दिनैनिया एसे आलादा आखुनि होनानै हायोब्ला बिदिनो जा रुनानै आं बेखौल' बुंगोन सामब्राम गोजानो मस्ला मस्लिनो 12 मस्लानो 13 मस्लानो बेफोर माने गासैबो माबाखौसो बोना लाबोनाय आरोखि बेफोरो नैबे मेजेम जाबाय नङाब्रा मोदोम गोनां हाराया जाबायब्रा मोदोमा थारसै बेगें गिदिर मोनसे दंबावोमोन गैला बेनो हा बेनो बे गिदिर मोनसेया थुख्रानै खालामबाय ए गैला थरसे दंबावोमोनब्रा गैलाब्रा गैला ओमफ्राय बेखौ बिदि गोजा बेफोरबायदि मोदोम गोजाब्लाना बोफ्लेजोबनांगौ बोफ्लेनानै संख्रि बानलु सामब्राम गोजा होनानै हाफ्लेनानै जानांगौ आरोखि बोफ्लेजोबनांगौ बे जाहैबाय मेड इन खासिया बे आरोखि खासिया एकदम बोफ्लेजोबो गोरलै बोफ्लेजोब्बाय बोफ्लेनानै संख्रि बानलु सामब्राम गोजा लगायबाय आरोखि थावबो होआ माबो होआ ओमफ्राय बेखौनो होबाय आरोखि बिसोर जाना बेफोरबायदियाव खिन्थु जों बर'फ्रा बिदि रुनायखौ 90% जानो हाया खम मानसियासो जायो ओमफ्राय बेबो जोंना दिनै रुनाय जादों ओरैबायदि गोथाव जादों होननानै बुङो खिन्थु बे नङा आरोखि बिसोर मा होयो मस्ला मस्लि रुनायाव बेनो रुनाया आंनिया बिदिसोखा खुनु सामब्राम गोजा गैया मालाबा होबा होबाय होआबा गैया बानलु थाइसे एसे ज्रेम मोनबानो जायो हाइजेंआ बावले बिराद गोथाव खालामो हाइजेंखौ जेसेबां होयो एसेबां गोथाव जायो हाइजेंआसो मस्ति खालामो नालाय ओमफ्राय ओइ जाग्रोनि बारा गोबाव रायलायथ'ला दाहाय आरोबाव ओंखामजों मारिनायखौ नुबावगोन अमा साख्लिनै नुवाखै माबायदि मावदों आयै गोथावल' मोनखादों मिथुनिया नै थुरसियाव बबे खनासो लादों मिथु गैला ससे जालाय आयु लोथो मावबावदों बिदिया जानोसै जोङो वाव ओंख्रियाबो दिनैहाय बे गोखैया ओंख्रिया मा होनोमोनलाय फालें साग हाबनोसै रुनाय बायदि आगुन माने अर माने गोथाव नोंल' लानो हायो नामा हा जानायनि भिडिअ देखायबाय अनेक मानसिया अनेक देखायो हाट मोजां जायाखै माबाया ग्लासा फुगार ओंखाम जाग्रोनि ओमफ्राय मोनसे जिनिसखौबा हले आं खोन्थागोन अमानि दाखालि फेसबुक पेजावहाय मोनसे बुस्थु नुदोंमोन आं नै जागासिनो खायसेफोर उमुगनो अमा बिगुरखौ हो बिदि होनलायनाय नुदोंमोन आयु थोस नायगोन थोस नुबाय दा स्टेटास नों अमानि आंनियाथ' नै बेनो जाहैबाय दिस इज पर्क अमा रुनाय
ओरैबायदि गोथाव जाखादों दा बुंसै नै ओंख्रिया दंबावो थ' दिनैनि अमा बेदर जानायनि ब्लगा बेनो बारा गोलाव खालामला दोनथ'बाय बाय बाय गुड नाइट